Hello guys, जों दा खुसिया जावनो थांनो नागिरदो भेरिनियाव जोंनियाव दुब्लि दोङो खुसिया जावग्रा बेयाव थांनो नागिरदो आरोना। दा जों नै पटल बारि हाबगासिनो पटल बागानाव बेनिफ्राय मोनसिगोन लोगोफोरा मोनहैजोब्बाय आं थालांबाय दा थांगासिनो खारै मेंलायलांबाय नै जाहार बारिखौनो हाबनानै थांगोन जों दा। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था मारै इन्टारेस्टिं जागोन। नै बेखौनो जाहैगोन बेयावनो मोनो खुसियाखौ बै नै सानै मा लानानै थांगोब्रा बिसोरलाय आयौ बेसंगालिया थाबसिमानि आलु होजोब्बाय नै नायदो नै खुसिया नागिरगासिनो दा खुसिया गाथा देन्जारैनो लान्थिथिया बडि दोंसै मानसिया देन्जारखा। मोनदों मोनाखै? मोनाखैलै हो मोनथ'वाखै दासान्दि मोनथ'वाखै मब्ला मोनगोन होनबा बायदि नागिरबाय थानांगोन नामा? खुसिया गाथाया माबायसा जायो? नै बडिया लाखौ नायनानै ला देन्जार बडि दं मानसिया नै देन्जारखा बडिया बा नायनो ला मालायफोरा जाखांजोब्बाय बेयाव दिनैसो फैबालाय बोरै जानोसै न'? आं जावालासिनो ओरैनो नायनानै दरसे मोनजाबानो जागोन होनना फैफादोंमोन। बा सोर फाग्लाया जावनायब्रा बेयावलाय? मजा आया आयौ मोनबाय नामा? फाइनालि गाइस जों दा खुसिया गाथाखौ मोनमारबाय नैबेयाव बे गारासे बे आवगायाव गाथासे मोनमारबाय नैला नैबेनो नोंथांमोना दा नायलांबाय थादो खुसिया जावनायफोरखौ नै नायदो बडियालाफोरा एकदम आखाइजों सारगासिनो बिराद बडि दोङो नैबो सारगासिनो। जावनाया सुरु जाबायानो दा जोंनिया जावगासिनो दा नै हख्लायलांगासिनो बिथां मेन्देला खेरखाथारिया दैखौ मानो जावखांना होदो सासेया सारहोलां जावगासिनो नै सुरु जागासिनो मोनना मोना दा खाफालनिसो खोथासै जावगासिनो जावनायालाय नैबेयाव लागोन मनायाव खुसियाखौ नैबेयाव लागोन आरोना मासे मोनबाय आं दहाय खोन्थिनो हायासै नोंथांमोननो बिसोरो फैग्रा जावग्रोबाय नालाय लागाव नोंथांमोना नायलांबाय आरो दा लागायगासिनो जावगासिनो नोंथाङा जावना माबायदि मोनदों? मोजां मोनदों नोंथाङालाय? आंबो एसे मोजां मोनदों मा हांखो गोलाव लानाय बायदि मोनदों सांलाय नंगौ बे खुसियाखौ मोनमारगोन होनबा मोननांगोन जावमारगोन होनबा मोजाङैनो हांखो ओंखारलायबाय आयौ हाब्रबाय आंनियाबो हाब्रबाय फेन्दासै गाहाम हाबखायो गाइस लागाव जावलांगासिनो लागायगासिनो मोनामसोदो हाब्रुआबो मुसुमला मोनामदो बिसोरो जावगासिनो दा नै मारै जावो आंबो रोंलायलाङा आं नायनोसो फैखादो फैनाया दा दरसेसो मोनजाबानो जागोन होननानै खिथु खारफाबोदो आरो आङो बड़ा हरामी हो बेटा जावगासिनो बिराद जावबायबो आरो जावबावनांगोन जेबोआनो जायाखै। दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो खुसियाखौ माबायदि जावना बनमारो आंबो नायनि दिनै आंनावबो एक्सपिरियेन्स गैया बिदि नोंथांमोनाव बिदिफोरबायसा एक्सपिरियेन्स दंना गैया नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय आरो मालाबाफोर जावनो गोसो जायोबा जोंथि फै बिराद खुसिया मोनो नै जावगासिनो हालेवग्राया गांजिरि जालायलांबाय नैबेबो गांजिरि जाबाय जानोसै हमस्रालायलांबाय
Jaवमारदो आरोना बा कमप्लिट माथो आंहाथ' दै सिगांबाय जावगासिनो दैयानो गांलाय बिराद गोदोर दुब्लि आरोना नायदों नोंथांमोनानो मोसौबो गाइखेर जायो बेयाव आगोलो बिखासे गाहाम हाबोमोन बेयाव दा बिदिनो फग्रा हाबना हाबला आरो ओरैनो फेन्दासे गाहाम हाबनाय दोङो बबेबा सानसेसे गाहाम हाबनाय दोङो आरो दा दैज्लां सफैबाय हाबग्रा जासिगोन मेसेङाव हाबा बिराद गिदिर दुब्लियो फोथार थारमाने बिलोसोमोन आगोलाव ओमफ्राय बिदिनो राननानै बिलो नंला आरो दा रानबाय नालाय गोमालांबाय बिराद गिदिरखा बाउन्डारिया नायलांबाय नोंथांमोना फिसाया बेसेबां गिदिर मोनमारो नायमारनि दिनै आंजों लोगोसे नोंथांमोनाबो इन्टारेस्ट खालामफाबानो जाबाय जावख'गासिनो होखावदो गोलोमदै सेखना सेखनि गलायलांबाय खुसिया जाना जानाया खुसियाखौ नुदोंमोननो जावग्राया बिराद इन्टारेस्ट जादोंमोन खुसियाखौ नुनानै जावदो थाब जाव जावदोब्रा नैखि जावख'ना ला नैथि जावना ला हाबगोनथ' र' इयो नारलांबाय थाबाय हाब्रुआ मनायखौ लाखै दे नै थिबाय बिनारा आयै दै नारखारै दैनि दै गाथाखो दैनि नारखारै दैया आया दैनि दै नारखारै दैनि केन जालायदो दै सानि गाथा मोनसे माबादो बिराद जाबाय जावना हां थोन जालायलांबाय बिथांमोना Hai sani atau दै नारखानायखौ होनदों ना hai ससमा गाथाखै दै थांद' Cara bila Hay lagi kata aja. Hah? मोनमारसिगोन एबारो ओइ गाथाया साखि थांदो मोसा साखि थांदो एसे थारला मोसा kita kok 그 같아야 ini ibu kata sih Sania Kihon
Sini. Aduh. Kata kelalangaken ini. Finally guys, नै खुसियाखौ मोनमारबाय जोङो। Lainnya hei. नै मोनमारबाय। नैबे खुसियाया। नैबेनो खुसियाया मोनमारबाय। जावै नै जा जों मनायाव सोनोसै नै। आं मनाखौ खुलिग्रोनि ओइ गादै एसे दंबावो दे ओइ नै नारदो दो खुसिया दं नै ओइ सानिया ओइ सानिया इनि लाखिनो गसायाव नारदो खुसिया दंथारियाव माबा मानो माया नारदो ओइ थांफाबाय खोमा ओइ नै खिनारलायबाय नै हा इ नारथारदोंमोन बोरगादायालाय नारथारदोंमोन हयथ' ini जावनायखौनो मोजां मोनथारालां बारा गिदिर जावोना ini नारथारदों ya tinggal abu tinggal akhirnya nih gede sama saya dia gue betah dia ya bro sama-sama nih oke मासे खुसियानि थाखाय बेसेबां खस्थ' खालामनांगोन नायदो बेसेबा गिदिर जावखांनायनि उनावसो मासे मोनबाय नै बाबा नोंथांमोना जावनो हागोन ना हाया गाइसमोन नोंथांमोना खोन्थाहरदो जावनो हागोन ना हाया आं हले हायालै आं जावनो हानाय नङा बापारैबा स' गाइस जों दा थांसै खुसिया जावखांनानै मोनबाय बायमान जानानै थाखिनिखौ दा जों थांसै आरोना दा नोंथांमोननो खुसियाखौ खोन्थिगोन न'आव थांनानै नायबानो जाबाय 6टा ना मा मोननाय जादो आरो सिंखि हाबना थांलायनोसै थांनोसै जों दा इखि बारि सिंथिं आयौ हे र' गारना थांना गियो आङो माथि हाबदो जों थांसै दा थांगासिनो बाबु खुसियाखौ जावना माबायदि मोनदो गोजोननाय मोनदो खैटा मोनखो दा खुसियाया 6टा दा ओमफ्राय मादो जाहैगोन नोंसोरो हो नोरसिं बिलाइदो बेनिफ्राय आलु बाप्पाव होमबा गोथाव जामारगोन होमबा मेंसोबाय लोगोफोर बिराद मेंनाय मोनदो आंथ' बांद्राय जावाखैयानो खदालथाम जावनायाव मेंसोदो बिसोरसो जावदो सानैबो दा न' मोनबा नोंथांमोननो खुसियाखौ खोन्थिनोसै खैटा मोनमारदो स' गाइस दा खुसियाखौ लखबनोसै नैबेनो अ माय गड 6टा मोनदो नै मासेयानो गिदिरसिन बेनो स' गाइस दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै नोंथांमोना भिडिअखौ अननानै मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनानै आरो चेनेलाव गोदान फैनायबा साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे बिदिनो भिडिअ गोदान होब्ला नोंथांमोनाव सिगांग्रो नटिफिकेसन मोनहैग्रोयो स' गाइस दिनैनि थाखाय
भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनबावगोन गोजोन्थों।